Good morning, my dear friends. फैलायबाय जोंहा दिनै बेरे फुंनानै मोनसेबो ब्लग लानानै लोगोफोर गथ' फिसाफोरनि बिमा गोजा आरोना जों ओरै थांसैलाय एसे माबानि बन्द सन्द होलायबाय नालाय दुर्गा फुजानि एसे एडभान्स बन्द होबाय बिसना माने खाख्लोमग्रा जायगायाव दंहैयो नालाय गथ'फ्राथ' बेखायनो दा एसे टाइम टेबोलखौ बारा मोजाङै मिन्थिलाबा फुजानि एसे सिगाङावनो बन्द होबाय दा बेखौनो फिसाफोर लायनो ओंखारबाय जोङो थ' बेनो आरोना बिराद खस्थ' ट्रेनजों थांबाबो एकदमबारे सिट मोना नालाय जों दिनै एसे विंगारखौनो ज' लानानै फैबाय आरोना लोगोफोर जोङो ओरै सासे दं हेल' डार्लिं हाय थ' बिदिबा लोगोफोर बरिं मोननाङा दे बिदिनो थांबाय थानोसै इन्टारेस्टनो इमान चुपचाप गुड मर्निং কেনে লাগিছে আজি উইংগাৰ আহি কিনে ভাল লাগিছে ন এতিয়াতো সুবিধা নিচিনা লাগিছে ভাল গৈখিনি কিমান সময় লাগে তেতিয়া মানে বৰিং হ'ব না নাই চাওঁ আৰু ভালকৈ লাগে যদি এনেকৈ আহি থাকিম হয়নে নহয় दे बिदिबा लोगोफोर दिनै जोङो मा जायगा नुलाङो एसे दिन्थिलांसैलाय फैदो बिदिब्ला जों हजाय नायखानो थांसै लोगोफ्रा एसे फुरा रेडि माबा जानानै थाखाबाय आरोना फ्रेस जानानै थाखानो ओंखारखाबाय नै फारसेथिं ओरैहाय गारियाबो नै बेवहाय दिपुआवहाय थाव सोनानै लाखाबाय आरोना थांसै दिनै जोङो फुरा आंहाहाय हेन्डिमेन जानानै थांसिगोन कास्टमार लानानै थांफानोसै आरोना जोङो माबा बिबारफ्रा मानसि समायना मोनो अयथासार अखाजोंनो नै ग्लासानो मोजां नंला मोनसेबो एकदम जि मोजां बारदों सामिफ्लाना नै दा टाइमाबो 6 बाजि बेसेबां जाखोमोनथाय 40 ना मा जाबाय आरोना जोङो मा मोनफैखोमोनथाय जायगाखौबो मोजाङै मिथिलायलांला अखा हानायजों जाबजों खेलानो गैला आरोना थांगासिनो जोङो दा गुवाहाटि मोनथ'वाखै आरोना नलबारिबो मोननोसै नामा नलबारि मोननोसै बायदि मोनबाय आङो मोनफैबाय रङिया दासो नै ओरैहाय अखायानो गैया हरै जोंनिथिं बिराद अखा आरोना ओमफ्राय जोंनियाव नै अखायानो गैया आरो माबायाव रङियानिफ्राय बै जों माबाफोरनिफ्रायनो अखा गैयामोन खोमा ना बरमानिफ्रायनो अखा गैयामोन ना माबा नैबे बारबोनानैहाय मा जायगा मोनथाय रङिया ब्रिज अखा फैलायबायनो गुवाहाटि मोनफैनानै ब्रह्मपुत्र ब्रिजआव दासो नै जराबाद मोनबाय जराबाद दा गेदा गिदि सासे मेसेबखाबायसो आरोना नायलाय लोगोफोरनि बे एकदम हानि थापफ्रा बिराद मोजां आरोना लानो लुबैथावथावखा सासे जि लानो लुबैनानै मा जाबाय आरोना माथो खालामनो आरो लानोबो गथ' गथाय लायना जायगाबो थोनाय नङा बेखायनो जों लायासै आरोना जायगायालाय जि मोजां हाबाब सयथिबो जा साइज आरोना जोंथ' थाबायफेरनायबो जायासै नालाय बेखिनिखौ गेदा गिदि दासो लामाया नै आसोल गेदा गिदि लामाफ्रा बेयावसो थांलाय फानथांलायनो जराबाद बारनायनि टिभिबो दङ गैला हाजो गोजा गुगाजोबनायखौ नाहरबाय नुहुरला ने आंना जोंहा मोनसे एरियानि माबायावहाय थाथ'फैनानै साहा लोंनानै लानो नागिरबाय जोङो स' दिनै मोनसे मा जायगा होनखो मोजाङै मिथियासै आरोना बुद दखाननि नामानो एसे हाबनोसै जि मोजां आरोना नै बेम्बुनि चेयार डाइनिं सेटफ्रा मोजांथार बबेथिं आखाइ सुग्राफोरा मजबुत उदेलनि टेबोलफ्रा मोजांथार नै समायनाथार मोजांथार পৰঠা খাম আৰু কি খাম ন ৰাতিপুৱাৰ ভিতৰত এতিয়াতো পৰঠা খাব লাগিব মই ভালকৈ শুনা নাছিলে কি কৈছিলে এইটো জাগাৰ নাম দহালি অ'কে পৰঠা হ'ব পুৰি ৰুটি জানে নামা ৰুটি জানে মই নাখাওঁ ৰুটি এইটো যোনে ভাল পায় এইটো খালে হ'ল অ'কে দে তেওঁ বিঠিং
ভাত এতিয়া নাখাওঁ দে ছোৱালীবিলাক লৈ আহি লাগিলে আমি আহোঁতে খাওঁ जालायबाय जोङो नै माने मर्निंथ' ब्रेकफास्ट जेबो खालामनानै जाबोनाय जायाखै नालाय दे जाहा बन्धुफोर आगैमोन খাও কেনেকুৱা লাগিছে হা কেনেকুৱা লাগিছে বঢ়িয়া লাগিছে ন गोथाव दा दे फ्रेस खालामनानै लाबाय उदैखौबो दहाय सिगाङावनो जानानै लानोसै दे लोगोफोरनि मर्निं ब्रेकफास्ट जानोसै दासो जोंहा जानोसै जोङो लानोसै जाजोब्बाय आरोना जानोसै दा नायलाय लोगोफोर जोङो मा लादों नै ड्रागन फ्रुइट लादों लोगोफोर थ' दिनै जि लाखि आरोना दखानाव सासे बोराया फाननो फैदोंमोन आरोना 200 टाका किल'नि बेखायनो लासोबाय जों गाखोफिनबाय जोङो नै दा सुरु एकदमबारे जिरायनाय गैला दा थांथारसै गय हरदो दानिया गय এতিয়া गय खाम আৰু আহোঁতে জুলুকা ল'ব লাগিব এই আহোঁতে जरा टेनसन নাই আৰু एसे जा आवगायफिनथारनोसै मा जायो आवगायलांसै आरोना जोङो माला सौहैयो नायसै आरो बायदि भिर आरोना आयौ सयथि लाजाखाया आरोना नालाय सयथिबो जाम गासिबो गथ' लायनो फैजोबनाय आरोना लामायाबो नै दा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ना बिरादनो 4 लेननि कनस्ट्राक्सन सोलिनायनि थाखायनो बिराद भिर आरोना नै आयौ फुल मोननै लाइन जोब ओरैबो नै थ' फैनोनो होखायासै खोमाहाय सयथि गैलाहाय आयौ ओरैबायदिखा सयथिबो मा जानांगौ जाखो माबायाव सफैथारबाय आरोना स्टेनफोराथ' गैला बिफाङाव दासो एसे बिबार आरि गायदों थफ्ला ओइ এইটো आरो तलतটো फक'स्रांसै सफैबाय आरोना बिजनेस स्कुला बेनो आरोना क्लास रुम फार्स्ट इयार गथ'फोरनि ओंखाम जाग्रा क्लासनो आरोना ओरै ओंखारबाय खुला जाजोब्बाय आरो केमेराया एकदम माबा गैला नालाय ओंखायनो खुला जाजोब्बाय आरोना न'आव थांनो मोनसेखाय खुसिथार नामा नोंसोरलाय हो बिराद खुसि मोनबाय ना खय थारिखसिम होनदोंमोनलाय बन्द'आ 15 थारिखसिम बन्द' ओमफ्राय 16 फैनांगौ 16 फैनांगौ ना 15 फैनांगौ 15 अ दे मा जाखो नै केमेरायानो फुरला जाजोब्बाय बाहेरायाव लानानै थाङो आरोना ओंखारफिनबायानो जोङो नै लगेनो बारा गोबाव खालामासै बिराद भिर आरोना नै जोङो दहायनि साहा लोंनानै थांनायावनो ओंखाम जानो फैफिनबाय आरो बे समावनो नै जोङो पाइलटनो फैसा होखानो रेडि खालामखाबाय आरोना गारि भारा होखानोसै आयु बिनाया एसे रागा जोंबावलाय एसे रागा जोंबावलाय बुंबावलाय फैसा बिदों हनै आंनाव जानो खुस्रा बिदों ओमफ्राय आंनोनो खुस्रा नांगौ आरो होननानै ओमफ्राय फैसा गथायखानोसै जोंहा ओइनि गारि मालिकआ बेनो आरोना ओंखाम जानो वेटिं खालामजोब्बाय नै जोङो गासैबो फिसाफ्राबो नै एकदमबारे नै मिरामिस थालि जासिगोन बिस्रा दिनै तुनुजा बेदर गोथाव जानो नागिरो माने माबा जाखो बोरमा बेदर जानो हायामोन जाखानो हाबायमोन ना जादो आलासि मानो फैनायमोन जादो दे जादो बाय दे खा दे लोगोफोर जोङो दा जायै लोङै जानानै जानानै लानायनि उनाव नै जों गाखोफिनबाय गाखोफिननानै आरो आङो भिडिअखौबो बे रोखोम बारा गोबाव खेबनो बाबाय आरोना थ' आङो बिबार बिराद मोजां नुनायखाय एसे लाबाय ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय आरोना एसे दोनथ'नोसै लोगोफोर बेनि थाखायनो आं भिडिअखौ गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नानै नोंथांमोनखौ आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो हमफिनसिगोन बेनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै होदो